Hello लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैदों आं मानि थाखाय भिडिअ लादों लोगोफोर आङो बुहुत गोबावसिमोन भिडिअ लायैया ओमफ्राय आङो भिडिअखौ लानो होननानै सानो ओमफ्राय आं सिगांनिफ्रायनो आं गेप जाबाय थाखायो भिडिअखौ आं रेगुलार होनाय जाखायामोन आं दिनै माने ओरैबायदि माने भिडिअखौ होनो गोसो जादों आरो शेयार खालामनो गोसो जादों नोंथांमोननो बेनो जाबाय आङो माइक्र'ब्लेडिं पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिं खालामनो नागिरदों आङो बुहुत खालामगासिनो होमबाबो आङो भिडिअ लायाखै आं दिनै भिडिअ लागोन आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां नायनांगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोना माबोरै दं आंथ' बुहुत मोजाङै दङ आसा खालामो नोंथांमोनाबो आं बायदिनो मोजाङै थागोन नोंथांमोनाबो सोरबाफोर जुदि माइक्र'ब्लेडिं माने मैसुगुर थायाना जुदि सोरबाफोरना मैसुगुर दोंसे दोङैबा माने खालामजानो गोसोबा फैनो हागोन आङो सिगांनि भिडिअआवबो होबाय थाखानायखा जायफ्रा इन्टारेस्टेड माने खालामनो गोसो बिसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन होननानै आं बुंखानायखा माने चेहराफ्राबो सोलायो मोजां नुयो नालाय बेखायनो जायफ्रा गोसो दङ माने खालामनो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन होननानै आं सिगांनो बुंखानायखा दाबो कन्टेक्ट खालामबाय थानो हागोन आं दाबो दङ दाबो खालामबाय थाखायो नै बे सिगांनि जाबाय ओमफ्राय दा लुक्सआ माने बियो आइब्रु फुनदोंसो नालाय ओमफ्राय दा नै मोनसेया नाय देखायाबाबो जायो होमबाबो देखायसै आरो बयबो मिथिजोबखायो नालाय फुनांगोन दे ट्रेनिं खालामनांगोन ना सिख्लाफोर जुदि सुन्दुरि जानो लुगैदोंबा जल्दि कन्टेक्ट खालामनानै जल्दि खालामफैदो मैसुगुरखौ ओरैबायदि सुन्दुरि नुखागोन हिन्जावफोरनि थाखाय लोगोफोर सुन्दुरनि थाखायसो खालामो नालाय माथो संसाराव थानाय समावथ' सुन्दुरथ' जानानै थानो थागोन ना लोगोफोर मा होननो